हेलो फ्रेंड्स वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेनसेबाव बरायहरनाय थाबाय दिनैहाय दिवाली लास्ट डे आवहाय आङो मा खालामदों नोंथांमोना नायलांदो अननानै आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय ओमफ्राय दाख्लै फार्स्ट डेआव आङो माबाल' बानायदोंमोन बै आथिंनि आगानल' बानायनानै आलारि बाथिल' सावदोंमोन ओमफ्राय सेकेन्ड डेआवहायबो एसे रंग'लि बानायदोंमोन सेकेन्ड डेआव ओमफ्राय आं भिडिअ बानायासै ओमफ्राय दिनैहाय लास्ट डे दिनैहाय आङो एसे बानायनोसै साननानै बानायबाय बानायखांनानै ओमफ्राय बे माबा सान बिबार सायावहाय ओमफ्राय आलारि बाथिखौ फज'नानै दोनबाय आरो ओमफ्राय जायगायाबो एसे फिसा नालाय ओमफ्राय मोनसेल' बानायदों आं फारसे जायगायावल' ओरै फारसेथिंजायथ' बानायजायासै ओरैहाय लिफ्टसो दङ ओमफ्राय बै फारसेथिं सिरि दं ओमफ्राय हरैहायबो बै न' खाथिनि न'से दङ आरो ओरै सिदा जोंनि ओमफ्राय गेजेराव ओरैनो जायगाया ओरैनो फिसाल' आरो ओमफ्राय बे न' खाथिनियाबो बानायदों मालाय ओमफ्राय आंहाबो बानायबाय ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय रंग'लि बानाय Hello.